आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फंबाय बिनानाव आरो जायफोरनाखि इउनिभारसिटि कलेजफोराव फरायगासिनो दं, बिसोरनि थाखाय आङो माखासे आंनि आइडिया आरो एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामनो फैदों। बे समाव जों मिथिगौ, दुलाराय बुहुमावनो साफ्रोम मोनफ्रोमबो हादोरावनो जेंना जेंगोनाजों भुगिनांगासिनो दं होननानै। बिनि उदाहरन हिसाबै जोङो जोंनि ओनसोलावबो भुगिनांगासिनो दं, जायनि थाखाय जों फरायसुला फरायसुलि, फंबाय बिनानाव बिथांमोनाबो दिनै स्कुलाव कलेजाव थांनो मोनाखै, गावसिनि सोलोंनांगौ आयदाफोरखौ सोलोंनो हायाखै। दा बे समाव बयबो न'आवनो थानाय हिसाबै माखासे बेले बेजे गोबां फैयो, साननाय फैयो, जिउआव मा जागोन जाया। दा आङो फंबाय बिनानावमोन, जायफोरनाखि फंबायफोरा गेम गेलेनानै बा फेसबुक वाट्सएप गेलेनानै बा जिउनि बेसेन गोसा समखौ बाहायनानै समखौ थांगारहोयो, दा बे बिथांमोननिसिम बा फंबाय बिनानावमोननिसिम आंनि आपिल थायो, जाहाथे समखौ मोजाङै बाहायनानै जिउआव गावनि लाइफखौ सिकिउर खालामनो थाखाय हाबाफारि लायो। आं जिउआव बुंनो थांगोन, आं जाय मानसिजों इन्सपायार जादों, आङो शेयार खालामगोन। आंनि जिउआव इन्सपायार खालामनो हानाय मानसियानो जाहैबाय डक्टर एपिजे आब्दुल कालाम, जायखौनाखि आङो थाखो 8आव फरायनायनिफ्राय आङो जेब्लानो बिनि नामखौ मुंखौ खोनादोंमोन, बे समनिफ्रायनो आङो आंनि गोसोआव मोनसे मिथिनो लुबैनाय आरो लोगो हमनो लुबैनाय गोसोआ जावरिखांदोंमोन आरो जायनि थाखाय आङो गोबां हाबाफारि आरो सिमां नुबोदोंमोन, माबोरै लोगो हमनो हागोन हाया। दा बेबायदि साननायजों लोगोसे आंनि लामायाबो गेवनानै फैदोंमोन। जेब्ला आङो क्लास 8 9आव फरायो, आं मोनसे प्रजेक्ट बानायनायनि गेजेरजों आंनि माखासे हाबाफारियाव हेफाजाब होग्रा आंनि आंगोनि फोरोंगिरि बिथांमोनखौ आं दिनै बे समाव खुलुमनाय जासिहरनायजों लोगोसे बिथांमोननि हेफाजाबावनो दिनै आं बे हाबाफारिखौ बा प्रजेक्टखौ मावफुंबोनायनि गेजेरजों आङो डक्टर एपिजे आब्दुल कालामखौ खेबसे लोगो हमनो लोगो हमनो थाखाय आङो चान्स मोनदोंमोन। आरो बे चान्सआवनो आङो दिनै खनसेल' नङा, खननै खनथाम खनब्रैसिम आङो लोगो हमनो हाबोदोंमोन। दा बिनि माखासे जाहोन आरो आं माबोरै लोगो हमबोदोंमोन आरो आङो दिनै सुइडेनाव माबोरै सफैखो, बिनि माखासे एक्सपिरियेन्स आरो आइडियाफोरखौ आङो नोंसोरनो शेयार खालामगोन। आंनि बोसोनगिरि माखासे फोरोंगिरिफोरा बुंनाय आरो माखासे जायफोरनाखि दिथागिरिफोरा बुंनाय, बिसोरनि खोथाखौ आङो जेब्लाबो गोसोआव लायोमोन आरो बुंनायनि जाहोनाव आन्दोआव मा खोथा हाबनानै दं, मा सुबुरुन दं, आं बेखौ जेब्लाबो जाज खालामबोदोंमोन आरो जायखौ नांगौ बेखौ आङो गोसोआव लाबोनानै बाहायबोदोंमोन। सम आरो बोथोर आरो बबे समाव बाहायनांगौ बाहायनाङा, बेफोरखौ आङो मोजाङै सोलोंनो हाबोदोंमोन। दा जिउआव सोलोंनो हानाय गोसो लानांगोन। सोलोंनो हानाय गोसो लायोब्लासो जेखौबो जिनिसखौ नोङो इन्टारेस्ट लानानै सोलोंनो हागोन। दा सोलोंनांगौ समाव समखौ मोजाङै बाहायनो हायोब्ला जिउआव जिखुनु जा हाबाफारियानो मावाथों मानो, गासैखौबो नोङो समजों लोगोसे मावनो जेब्लाबो हाबोयो हायो। दा समखौ मोजाङै बाहायदावनो सोलों। समखौ मोजाङै बाहायनो हायोब्लासो जिउआव नोङो नोंनि हाबा मावनायनि फिथाइखौ मोजां मोनगोन। दा आङो फरायनायनि खोथा बुंगोन। फरायनायनि गेजेरजों मानसिफ्रा सानो साख्रि मोनगोन मोना। फरायनो हायोब्ला साख्रि मोननायनि अनगायैबो गोबां सुबिदा आरो जिउआव नोंनि माखासे लामाया गेवसारबोयो। दा फरायनायनि थांखिया साख्रि लानाय, साख्रि मोननायनि खोथाल' फैया। बेवहाय गोबां नोंनि जिउनि लाइफ सिकिउर खालामनाय आरो नोंनि जेनेरेसनफोरखौ सिकिउर खालामनाय आरो फोरोंबोनाय, इन्सपायरेसन खालामनायनि माखासे आन्दोआव थायो। दा आङो बे भिडिअनि गेजेरजों साफ्रोमबो जोथोनगिरि बिथां, आंनि फुजिनां सोमोन्दोआरि आरो गासैबो आंनि आंगोनि बिमा फोलेरारि आरो आंगो रावारि बुंग्रा गासैबो बिथांमोननिसिम आंनि आपिल थागोन, नोंथांनि गथ'खौ मोजां परिबेसाव लाबोनानै मोजां सिक्खा होनानै जाहाथे फरायनाय हाबाफारि आरो थांखि सिमां नुनो फोरोङो आरो न'खराव जानाय बेले बेजेनि अनगायैबो गासैबो माने जानो हाथाव बेले बेजेखौ जाहाथे गैया खालामनानै गावनि फिसाफोरखौ मोजाङै फरायनायाव थुलुंगा होयो आरो जेब्लाबो इन्सपिरेसन खालामनो गोनां। आं माखासे खोथा बुंगोन दिनै, जाय खोथाखौनाखि आं शेयार खालामगोन। आं जेब्ला सुइडेनाव फरायनायनि हाबाफारि लादोंमोन, बे समावबो आं गोबां जेंना जेंगोना जेंसि जेंगोनाजों आङो भुगिनांनो गोनां जादोंमोन। आरो बिनि उदाहरन हिसाबै, जेब्ला आङो फार्स्ट टाइम एटेम्प खालामदोंमोन 2017आव, आंनि थांखिया जाफुङाखै। आङो 2018, 2017खौ ड्रप खालामनानै 18आव सिमां नुफिनदोंमोन। आरो बिनि सिमां नुनाय हिसाबै आरो बायरायाव फरायनो थाखाय गोबां थाखानि गोनांथि दङ, थाखा फैसानि गोनांथि दङ। आङो जेब्लाबो आं मिथिगौ, आंनि बिमा बिफाया, आंनि फादारा, आंनि आफाया सासे प्राइमारि फोरोंगिरि आरो आंनि मादारा फिसा अंगनबादियाव मावो। दा आं मिथिगौ, आंनि बिमा बिफानि फैसाजों आङो बायरायाव फरायनो हाखानाय नङा साननानै आंनाव गोबां दस्रा लामा दंमोन, नाजानाय दंमोन। आरो आङो बे समाव मिथिनो मोनदोंमोन, भारत हादोराव बा जोंनि हादोराव थानाय मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सआव माने स्कलारशिप फैयो होननानै बायरायाव फरायनायनि थाखाय। दा बे स्कलारशिपनि सोमोन्दै आङो बिसिनि वेबसाइटआव नायनानै आङो माखासे इनफरमेसन कालेक्ट खालामदोंमोन। आरो इनफरमेसन हिसाबै बुंनाय दंमोन जे मानि बे स्कलारशिपखौ जुदि नोङो इन्टारभिउआव पास जायोबा मानि बायरायाव फ्रि फरायनो मोनगोन आरो बिनि एमाउन्टआ गोबां, नांनायखिनिखौनो बिसोरो हेफाजाब होयो। जेरै एमाउन्टआ costing for masters it is like 245 lakhs and for first sem fees it's around like 50 lakhs. So बेखायनो आङो फरायसाफोरखौ गावनि बिमा बिफानि परिबेसखौ दाय होआलासेनो फरायनायाव गोसो होनानै आरो गावनि थांखिखौ सिकिउर खालामनो थाखाय नाजानायनि गेजेरजों बायरा गोजौनिफ्राय गोजौ जाहाथे फरायनो नाजायो, आं बेखौनो आपिल खालामगोन। परिबेसखौ दाय होनो नाङा। जोंनाव दा बे समाव जानाय जाथायनि थाखाय रावबो दायनिगिरि नङा। बियो जाहैबाय जों साफ्रोमबोनि दायथ', रेसपनसिबिलिटि। जों गासैखौबो थासारिखौ जों मोजां खालामनांगोन आरो बे समाव न'आव थानानै फरायनांगोन। न'आव थानानैनो जोङो जोंनि सिमांखौ नुनायखौ बन्द' खालामनो नाङा। दा बे समाव बाहेरायाव ओंखारनाय आरो बाहेरायाव ओंखारनानै आद्दा मारिनाय, बेफोरखौ गासैखौबो गैया खालामनांगोन। जों मिथिगौ, जाय बेमारा जादों, बे बेमारनि थाखाय दासिमबो मुलि दिहुननो हाथ'नाय जायाखै। बे मुलियाबो दिहुन जागासिनो दङ। दा बेखिनिखौ जोङो न'आव धोरज्य हमनानै आरो जोंनि हाबाफारिखौ न'आवनो मावफुंबाय थानो थाखाय आङो बयखौबो, आंनि फरायसुला फरायसुलि बिथां आरो फंबाय बिनानाव आरो आंनि बैसोआव देरसिन साफ्रोमबो फरायसा लोगोफोरनिसिमबो आंनि आपिलखौ आङो जासिहरबाय। दा जायफोरनाखि फरायनो गोसो दं, बाहेरायाव फरायनो गोसो दं, बिसोरो आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन। आं जेब्लाबो हेफाजाब होनो थाखाय नोंसोरखौ नेनानै थागोन। आरो जिखुनु जाया फरायनायनि, जायफोरनाखि फरायसुला फरायसुलिफोरा हाइ स्कुलाव फरायगासिनो दङ, फेसबुक, वाट्सएपाव बयबो फैयो। दा नोंसोरनि फरायनायाव माबाफोर प्रब्लेम जायोबा आंनो मेसेज हरनो हागोन, नोंसोरनि प्रब्लेमखौ आंनो दैथायहरनो हागोन, जाहाथे आङो आंनि हानायखिनि बायदियै आङो नोंसोरखौ हेफाजाब होनो हागोन होननानै आं मिजिंथियो। आरो जोंनि परिबेसखौ नायनानै बा जोंनि थासारिखौ नायनानै आङो आंनि फरायसुला फरायसुलि लोगो आरो फंबाय बिनानाव गासैखौबो आङो मोनसे मेसेज हरो, जोंनि थासारिखौ जों मोजां खालामनांगोन। जोंनि थासारिया मोजाङैनो दं आरो जोंनि थासारिखौ मोजांसिन खालामनो थाखाय जोङो नाजानांगोन। आरो बे भिडिअखौ बानायनायनि गेजेरजों आं साफ्रोमबोनो खुलुमनायखौ जासिहरनानै आङो दिनैनि भिडिअ खालामनायखौ एसेयावनो फोजोबबाय, जाहाथे बयबो न'आवनो थानानै गावबा गावनि हाबाफारिखौ मावफुङो आरो जिउआव गावनि लामाखौ गाव दानानै लागोन होननानै आङो दिनैनि बे हाबा भिडिअ लाइभआव फैनायखौ आं दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।